पस्टारखौबो बोखालायबावाखै थाथोंहाय बोखाया आंहा फास्राखौ ओरैनो लानोसै नामा खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फेनखौ सबर बावबाय सय मास जिउ फगवाननाय महला सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबो सेनामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मा होनो गरमा थेवबो एसे बार दं आरोना दासान्दि नै नालेंखर बिफाङाबो इसिनि आब'मोना एसे मावगासिनो दङ लुरुबनो माने गोलोमदै रोसि गलायनाय गरम नङा आरोना गामाखालिथ' दासान्दि बिराद गोलोमदै रोसि गलायनाय एकदम फाखनाखौ माने फार्स्ट खामलायनाय गरम जागासिनो दंमोन ना दा एसे थामिदों आरोना गेजेर अखाबो हादों थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांनो माने मा एसे आन्दाज मोनखाबायना मानसिया मा शेयार खालामनो नागिरदों येस बेखौनो शेयार खालामोन आं नोंथांमोनजोंहाय बावबो नाङा दा अखा हाबाल' हमदो ओमफ्राय दा थख्रुबदो अखायाथ' हाखागोन बियो लोगोजोंसो थाबायनानै थाङो जाहैदों टिउसनावबो ज'नो थांथोंसै थांनो साथाया थख्रुबदो ट्राय नायदो ना मादों आया थख्रुबदो बार जालांदो थान्दानो थालथाम गोलैदों फिसालाय नैबेहाय जि बादामालि जानानै दङ दा ब्लिचिं पाउडारसो सारना होनोसै आं ओमफ्राय ओरै सासेया गोदो उन्दुनानै दङ ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि घटना आरोना बै आमोलावनो आंहा माइक गोदान बिहरदोंमोन दे आङो अनलाइनाव आरोना ओमफ्राय बबेयाव थांनायाव एथेबनानै लानो बबेयाव मा माइक बाहायहैनो केमेरामेन थाबासो गोजान एसे जानगाराव थानानै माइक इउज खालामनानै जेनेबा भिडिअ बानायनो हायो ओमफ्राय आंहाथ' जायगायावनो लानाय आंनो मबाइल हमनाय केमेरामेन गैया मा गैया आरो मबाइलखौ दोननानैबो बबेहाय मा भिडिअ बानायनो ओंखायनो बाहायनायानो जाया आरोना बुस्थुआनो बुख्रा खालायलायबाय आं दिनै बोखांदों बुस्थुखौ आंनि थाखाय गोदानानो नोंथांमोननि थाखायबो गोदानानो बियो जाय नायदों खुनु बेला इउज खालामफेराखै नालाय बे माइकजों आङो भिडिअखौनो बानायफेराखै नालाय आगोलाव गोदान सफैग्रा फिसालाजों आंजों एकदम इउटुबाव जा सार्च खालामनानै नायै माबोरै कानेक्ट खालामो कानेक्ट खालामनानै जाबायबोमोन फिसालाया मा खालामदों मिथिबायना आंहा बै रुमाव थाबाय ओमफ्राय गावहा एकदम गद्रेज सिङाव हाबनानै आवाजखौ खोनागोन ना खोनाया माइकखौ नैबाय थेबनानै आरो बेबायदि ट्राय खालामखांबाय आरोना ओमफ्राय रोंबायमोन जाबायमोन इउजखौनो खालामाखैमोन बावगोमाफिनबायमोन ओमफ्राय दानिसो गोसोखांनानै आङो एकदम गद्रेज गोजौ आरोना हाद्रिखौ फबलायलायनायमोन आरो बुस्थुआहाय नै दासो बुस्रुनानै एसे गोदान नुदों नायबानो मिथिखागोन आरोना बुस्थुआनो बुख्रा जाखाबाय नै खबारा आरोखि सिङाव थिगैनो दङ टनटनायैनो दङ गंनै माइक मोनो ओमफ्राय नै बियो मबाइलाव सोग्रा नामफोरखौ मिथिलायलाङा आङो ओमफ्राय चार्जारबो मोनो आरोना दामखौनो बावबायना एबारना आङो गोबाव जाबायमोन आगोलावनो आनबक्सिं खालामनो नागिरदोंमोन नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय मा खालामनानै बावखोथाय आङो बेखौहाय पाट्टा गैला आरोना थ' दिनै इउज खालामनानै नायनो बेजोंबो भिडिअ बानायनो नायनो आं नोंथांमोना खोनासंलायनायबानो जाबाय मादि खोनायो ओमफ्राय ओरैबायदि अफमान आरोना चार्जआनो गैबावासो बुस्थुआनो ओमफ्य दा चार्ज होनायावबो आं एसे टाइम लासिगोन ना बेखौबो चार्ज होनांगौ बेहाबो चार्ज सोग्रा दंखायो नै ओरैहाय गुदुं दंखायो नै ओमफ्रायहाय नैबेखौ होबायानो आङो नै आरोना चार्ज होबाय नालाय गोजा जोंथ'लायबाय मबाइलनिजोंनो आरोना ओमफ्राय गावनि थार दंखायो नालाय र' दसे चार्ज होनो आङो बेसे गोबाव होनांगौथाय समायखौ नायदो ओमफ्राय 4टा जाथ'वाखै आरोना ओमफ्राय जेब्लासिम चार्ज जाबाय थाया अब्लासिम आङो मानो ओरैनो थानो नङा होमबा ब्लगखौ सुरु खालामबाय जेथिया नोंथांमोनजों शेयार खालामनो लाबाय जखन नायलांदो आं मा शेयार खालामनो नागिरदोंमोन ये देखो आरोना आं दिनै नोंथांमोनजों नैबेफोरखौ खिन्थागोन आरो मानिफ्राय मा अबस्था जाखो बेफोरखौबो आं नोंथांमोनजों माबा मा होनो फोरमायगोन आरोना बेवहायनो मा सना सिखारबाय आंनि लावदुमाबो जाया सिखारदों आपेल सैसे जादोंमोन जाला जालायबाय अके जेबो नङा नाया आरोना र' सनाफोर माइकआ चार्ज जाग्रोथों ओमफ्राय माइक लालायलायनानैसो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो बेफोरनि काहानिफोरखौ आरोना चार्जआ फुरा जायाखैबाबो एसे चार्ज जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ट्राय खालामनानै नायनोसै बैसिम थांनानैबो आंखौ खोनायोना खोनाया आरोना र' लोगोफोर एथेब नायबाय आरोना बेसे गोजानाव एथेब नांगौ बेसे मागौ मोनथिया ओमफ्राय दाथ' खाथियाव खोनाखागोनानो भिडिअ माबायाव मबाइलावबाबो खोनागोन आं एसे जानगाराव थांना नायनो र' माइक टेस्टिं हेलौ बाहेरायाव बिराद अखा हादों आरोना बेनिफ्राय खोनादोंना खोनायाखै आंबो दा खाथियाव थांबासो मिन्थिसिगोन चेक खालामबासो आंबो जेबो मिथिया ओमफ्राय माबायदि खोनादों आं भिडिअखौबो दाना आरोना फैफिनगासिनो दङ मानसिया ट्राय नायनोसै
दा बख'फिनथ'बाय लोगोबो जादोंथ' बिनि सिगांनि क्लिप्सआबो जादोंथ' ओमफ्राय है आंनि आवाजासो साबसिन खोनायो खोमा ने हारसिङै रायलायनायासो माइकजों एसे आङो माने मेनटेन खालामनो रोङाखै खोमा आरोना बेसे गोजानाव एथेबनांगौ बेसे मानांगौ ना ओरै उथुमाय जरावसो एथेबहैनांगौ ना मानांगौ ना इफोराव एथेबनांगौ ना मानांगौ ना खानायफ्राव एथेबनांगौ आं मोनथिथ'आ आरोना लासै लासैनो इउज खालामबाय थाबा मोनथिलांगोन आइडिया मोनलांगोन ना ओमफ्राय आं दा थेवबाबो इउज खालामहरनोसै आरोना जेखि खोनादोला ओमफ्राय भिडिअखौ सुरु खालामहैनोसै ओमफ्राय नोंथांमोनाबो हमनो हाखाबाय जानो हागौ ना माने बाहेरा बुस्थुफोरखौ बांद्राय खोनाया आरोना जेसेखि सना बार बारनाय बा अखा हानायखौनो दा नै खोनानाय मोनाखै आंबो दासो चेक खालामबावदोंमोन ओमफ्राय आं हारसिं बुङोबा बार बारदोंबाबो खोनागोन मैस्रुम फिसा गाबदोंबाबो खोनागोन थिक थिका फिसा गाबदोंबाबो खोनागोन आरोना मोस्रुमाथ' मारै गाबो आं मोनथिला बाट बे गाबा बेखौबो खोनागोन आरो आंजों लोगोसे माने गासिबो खोनाजोबगोन बाट बे माइकआ जाहैबाय मा बाहेराखौ एसे आवथायनानै लायो आरोखि जास्ट आंनि आवाजखौल' खोनागोन बाट आङो बारा मोजां खोनानाय मोना आरोना आंना एकदम गाला लिपसार थाला गासिबोनि आवाजखौ लाफाजोबनानै ब्लक्सआव सोदोंबासो मोजां मोनो थेवबो बिहरबाय जखन इउज खालामसै आरोना दा अखा हादोंना ज्राव ज्रावनो बिराद आवाज जायो बेयो माने अखा हानायखौ लाखिमागोन आरोना माइकखौ खनसे एथेबनानै हाजिर जावबाय भगबान दैया थाथोंसै इहाबो ओंखारनो मोन्थाय दं बेस्रा मा खालामनो ओमफ्राय आं जाखिनि शेयार खालामलादों बेखौ शेयार खालामसै सबसे फार्स्टआवनो आयै गानाबो मायाबो ओरैबादि थरमनानै थाजोब्बाय ना सनाफोर मा होननानै बुंनो आंनि फेभरेट कुर्ता आरोना माने गोदोनायाव मैला दंबाबो नुनाय नङा माने ग्लोम ग्लाम गोदोना एसे कलार बै सिम्पोल सा कलारा बे थाखोलायनाया नै ओमफ्राय लोगोसेनो नै ओरैबादि सेन दंलायबावोमोन आरोना बेस्रा ओरैबादि मोजां मोनोमोन आङो ओमफ्राय दा बे आखाया आंना मान सनमान सेस सनाफोर बेसेबांल' बे आखाया दा इसिबांबो फैला आरोना बे बुस्थुआनो इसिबां फैला मा होनबावनो थैदो एसनिफ्राय दा मानसिया बहा थांखो माने एस साइजखौनो बिहरदों आङो गाननो लुबैथारनानै माने एम साइज नागिरदोंमोन एम साइज मोनैनि एसआनो दंमोन नालाय एसखौनो बिहरदों आङो बेनि गाहायना ओमफ्राय स्कार्टसो आरोना स्कार्ट ग्रौ ग्रौसो ओमफ्राय सेस अननानै आं दोनगासिनो दङ मोनथिया खिन्थु आं बेसेबां थांफिननो हागोन हाया बेसेबां थांफिननो हाबाथ' आं मानिनांगोन आरोना आंखौनो आं मानिगोन ओमफ्राय बेखौथ' मा होनो बेथ' हाबनाय हाबो गेन्जि नालाय खिन्थु बेखौ जै सोबाय उदैयाल' दुमु ओंखारगोन आरो बेखौ बाद होदो ओमफ्राय ओरै दङ आंहा गोमो आरोना सनाफोरनि बियो आखाया हाबगोन खुनुरुखुम खिन्थु आं जेबो मावनो हानाय नङा दलद थाबाय थानांगोन आरोना इसिबां आं बांसिन बिसिबांखौनो बिहरो बिसिबाङानोखा आंना बांसिन माने बडिखौ खोबनो आं मोजां मोनो आरोना ग्लोम ग्लामनो बेनिफ्राय सिबाय बेहा नै जेबा दंलायलायोमोन आरो गैला बेबो दा हाबला बेखौबो गाननांगौबा आङो साथामसो नांगोन फुनायाव हेल्प खालामनो आरोना ओरै सासे हमथालाय ओरै सासे हमथालाय बेनिफ्राय ओरै दङ आंहा नै बस्था खालारनि बेखौबो जा मोजां मोननानै बिहरदोंमोन आङो हाबला बेबो नुनायाव थांबा गिदिर नुनाय खिन्थु बेबो आंनाव हाबला आरोना बेबो एमानोमोन बेस्रा एम बेखौ बेयाव थांफिननो हागोन आङो खिन्थु आं बे गोसोम खालार एसाव थांनो हागोन ना हाया आं मिथिया ना नोंसोर नायनो बाबाबो बायाबाबो आं गोसोखांदों नालाय बेफोर गस्लाया आंनो मानो हामला होननानैहाय ओंखायनो शेयार खालामनाय जादों ओमफ्राय नैबे गांसे दंमोन मिनिथावथाव बेहाबो बोरैबा बडिया जिरायलायनाय आरोना आखाया मोजांमोन खिन्थु आं एथ' गुवार बिदि हाख्लायनाय सानाखैमोन बिहरबा बिहरनानै आं गाननो हाला आरोना बेबो एमसो नालाय बे मालाय आरो अबावथो हाबबावनो बेनाबो आखाया नायदो जेबो मावनो हाला आरो नै आइसो बेहाथ' फैबावलासो बेबो आखाया बिसिबां आरोना आंना बांसिन बिदिनोखा बेफोर जाहैबाय मा सिनाफोर आंनि इउटुब चेनेल खुलिनि सिगाङावनो माने इउज खालामनाय आरोना बाराबो इउज खालामनाय जायाखैहाय फट'या फुंबायना ओमफ्राय नैबेखौ एसे बुरजा इउज खालामदों बेबो बिदिनो जा मोजां मोनो बेजों सेम मोनसे खयरि खालारनि दंमोन बे बहा थांखो आं मिथिला बेबो एममोन अननानै दोनगासिनो सुति पियर सुति ओमफ्राय बोरैबा जालायबाय आरोना गानजादोंबो बिरादनो दोनबावगोन आं मिथिया बेनिफ्रायथ' मा होनना बुङो नैबे मोनसे दं आरोना बेबो मा होनो बियो अनलाइनाव नङामोन खोमाहाय बिफाजों आंजों सानाव ना मायावबा लानानै फैदों ना मादोंमोनथाय
कालाराथ' बिदिखौ मोजां मोनखायो आंहा सोमखेखे सोमखाखानो बियो एलमोन आरोना एलबाबो बुस्थुआ एसे बोरैबा फिसा साइजमोन ओमफ्राय आंनो एलबाबो बियो हाबला आरोना एक्सेलफ्रावसो थांखाबायबा आङो एलालाय अबाय थांबावनो बेल दंलायलायोमोनहाय बेलाबा अबाय थांखो बेफोरखौ गानफिनगोन आरो आङो र' एसे उनावहाय ओमफ्राय नैबेनि लोगोआ नैबेमोन आरो गोसोमनि लोगोआहाय नैबेमोन आरो बेखौथ' आं बारा गानाखैमोन खिन्थु आङो जिन्सजों गानदोंमोन आरोना कुर्ता ओमफ्राय जिन्स गाननो मोजां मोनोमोन नालाय आङो बिदि गानदोंमोन आरो आं ओमफ्राय बेयाव खामानि होयो मानो होनबा लबार नालाय बोफ्रावबानो लावो खसि गोनां नालाय माइकखौ बख'फिनबाय आङो ओमफ्राय बेनोमोन आंना बेफोरखौनो इउस खालामदोंमोन आङो बेनिफ्राय बिनि उनावनो एसे प्रेगनेन्ट जालांनानै एसे फुङै उदै देरहां जानानै ओमफ्राय नानि जाखांनानै उदैया फिसा जाफिनदोंमोनबो ओमफ्राय मानसिया फाथ्ला जाफिनदोंमोनबो बेनिफ्राय अबेबा मोनसे समनिफ्रायनो खिथाखाबायना आङो मा समनिफ्राय बिथाङा जेब्लानिफ्राय मा लाबोना होफैखो बेनिफ्रायनो बुलांनाय आरोना ओरैबादि फात्ता मोनलायलायाखै गथ'जों बिजि थाबाय गोदाव सोराव बुस्थु बे घिखौ जाबाय थाबाय बेनिफ्रायनो माने एबारना नायदो बेनिफ्राय जोलै जानानै मा होनबावनो सब किसु सेन गोनांसो जाजोब्बाय आरोना गस्लायानो नानि जाथ'यैयावनो बिहरखाबाय अबेखौबा उदैफ्रा गिदिर जाखाबाय नालाय रेडि जाखाबाय बेफोरखौ बिहरखाबाय बेखौथ' बावाखै जेनेबा नोंथांमोनजों सेयार खालामखादों आङो बेखौबो उनाव बिहरदों सेन गोनां गोजा आरोना बेफोरो सेन गोनां गोजा नैखौबोथ' नोंसोरनो आङो सेयार खालामखादोंमोन बेबो सेन गोनां जाहैबाय दा बेबायदियासो चालु आरोना आंना हल गलामबाय सेन गोनाङासो बेनिफ्राय आरो दा सेन गोनांखौथ' आङो दोनथ'फिननांसिगोन मानो होनबा फिसाजो आंना बिदि दिगदार खालामखाला देरखाबायानो ओमफ्राय दा गिदिर नालाय आंहा बेफोरखौनो सोथ'नांसिगोन जाहैबाय आरोना ओमफ्राय ओंखायनो हानाय मानि आङो मोदोमखौ फेसेमोब्ला सिगांनि जाखिनि एसे गाननो आसा थादोंमोन बेफोरखौ सोफिननो हागोन आरोना नोंथांमोननो आं बेखौ शेयार खालामनाय गाज्रि मोनदों आरोना बेनिफ्राय बेजों लोगोसे आङो गद्रेजनि बुस्थुखौ हानदों नालाय ओमफ्राय बै समावहाय माखासे आगैमोनहा लफाय दख'नाखौ देखायाखिसै आब' ओमफ्राय आरो सोरबा आब'मोनाबो लफाय दख'नाखौ देखायासै आगै होननानै आंखौ मा होनो कमेन्ट खालामहरखादोंमोन आं बेजों लोगोसे बुस्थुखौ हाननानै लाबोदों आरोना थ' देखायनांगौ जेबोआनो गैखाया सिम्पोल साखौसो आं लाखादों होमबाबो आं नोंथांमोननो फुवारनानै देखायनोसै आरोना गानाखैनो दाबो खनसेबो आरोना लाखिनायनिफ्राय फौजि बिथांजों गोगोम दाख्लै बेनो जाबाय नोंना गानाबो मायाबो होननानै माने गाननो साहस मोनाखै आं उदैफोरा बिराद नुजायोना बोरैबा जायोना माने थेबनो जायगा थोआ जायो बेनिफ्रायहाय माथाफोरबा एसे फ्राद थायो उदै नुजाबाबो मारगुलि जायो आरोना ओंखायनो आङो गानथ'वाखैनो एसे फाथ्ला उदैखौ फेसेबनो हायागौ मानि उदैखौ एसे फेसेबनो हायागौ मानि आं गाननो हानाय नङा आरोना र' नायनोसै मा जायो होमबाबो देखायनोसै आं फुवारनानै बेनोखा सोरबा मिन्थिया जानो हागौ बिबोनांनिफ्राय बायनानै लाखिनायमोन आरोना सिम्पोलसो आइसो मोदानलाबायबायसो नामासै गानाखै नालाय नै नाम्बाराबो दाबो बेनो बे दङ माबायाबो पस्टाराबो गासिबो बोखाजोबाखै आरोना गासिबो बेनो बे दङ लफाय सानसालि फास्राया बे जाहैबाय ब्लाउसआथ' देनां गाननोबा आं साननोसै आरोना ब्लाउसखौहाय नैफोरबायदि कालाराबो गानजागोनदां ब्लु कालारनि आरोना बेनोसो नाथाय बेनो आरो जेबो गैया आरोना देखायनो लागा जेबो गैया आंनाव आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो आंना दख'नाफ्रा बिदि जेबोआनो गैखाया दख'ना कालेक्सन बिदि जेबो गैया आंनाव फोल्ला फोथाब जेब्लानो बायो अब्ला नोंथांमोनजों शेयार खालामखायो खनस्रां फिनस्रां माने एसे बुग्लुं जानानै दंखायोमोन बुस्थुफ्रा सिंनि बुस्थुखौ हानो आरो बुग्लुं जायो नानिया अयथासार दांग्लिबाय थायो बेयावनो खनफिनखागोन नालाय आङो स्र'नो ओंखायनो आं बेखौ बिदि शेयार खालामबाय आरोना आरोना सनाफोर खनसे गाननानै देखायथारबाय आं नोंथांमोननोहाय पस्टारखौबो बोखालायबावाखै थादोंहाय बोखाया आंहा फास्राखौ ओरैनो लानोसै नामा बिदि आरो बे उदैयानो बोरैबा थोन नुजायोना ओंखायनो बोरैबा मोनो आङो आरो सिफटिमेन थेबाबाथ' बेफोर दख'नाखौ आं गाननो रोंखाया बेनो आरो मानसि गोसोम नालाय ओंखायनो एसे सिम्पोल कालारखौ लादों आरोना गोलोमफ्रुसोलायनाय खनसे स्रां खालामखानानैसो आङो नोंथांमोनखौ बिदाय होनो फैबाय आरोना बे भिडिअ'आवहाय थ' सोरबा आंखौ लाजि फोनांनोबो हासिगौ बा गोसो सिङाव सानलांबो हासिगौ बेफोरखौ फोरमायबायो देखायबायो होननानैहाय थ' येस देखायनो लुबैनानै आं देखायदों माने आं मामोन दा मा जाखो टारगेटआ बेसो आंना देखायनाया आरोना
थ' आरो बेखौबो बुंनो हागौ नोंथांमोना सोरबा सोरबा बेजोंलाय जोंहालाय मा फाराग दङ आंहा फाराग दं नालाय आं शेयार खालामबाय आरोना कुर्ताफोराथ' गोबां दंबावोमोन ओमफ्राय बै गेजेरावनो जोंनाव हजोंहाय गामियाव मावग्राबो दंमोन ना बेनोबो माखासे होदों आङो आरो जोंजों गानसुरि थायोमोन ना एसे फिसा फिसाखौ बेनोबो होदों आङो ओमफ्राय बाखि आं एसे इउज खालामनो लुगैबावनायखौसो सेभ खालामनानै दोननाय जादों आरोना एनिफ्रायथ' कनफिउस जानो लागा जेबो गैखाया आंनि कुर्ता कालेक्सनखौ नुबानो मिन्थिखायो हरेक माल होननानैहाय मतलब आन्डार दा 500 गोजा बुस्थुफ्रा माने अबेबा 300 अबेबा 350 इदि गोजा आरोना 500आनो नोंबासो बांसिनानो थ' आं बिदिनो सोलिखायो जेन थेन सोलिबानो जायो आरोना आंना हाइ फाइ मालनि माने लब गैया आरोना दा नायदो लफाय एसे दामनि बायनानै दोनदों बहाथो मा बाहायखो माने हाइ फाइ बायबाथाय आं बाहायनोसो रोङा आरोना आंना एकदम मिडियाम साइजनि बारा ल' बाजेटनिबो जायो बिदिखौसो आं रेगुलार इउज बिराद मोजां मोनो आरोना बेबादिनो सिम्पोल थानो मोजां मोनो आङो ओमफ्राय दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोरा बाया मोजोमा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच